नोंथांमोना दागि दिनै प्रमद बिथाङा गिदों BJP खौ गिदों एकर्ड नङा बियो प्रमदनि एकर्डआ मोनसे एग्रिमेन्टसो माबा सुक्ति लिरलाबायनाय हा बन्दकफोर हा हाजि लानायफोर बायदिसो एकर्ड नङा रायजोफोर बियो थगायदों एबसुखौ थगायदों प्रमद बर' बिथाङा এই 5 বছৰৰ উঠছে হোৱা নাই সদায় থগাই থাকে মানুহক 100 গুণ তলত আছে बर' हारिनि गेजेराव UPPL आरो BPF मोननै रिजनेल पलिटिकल पार्टी थानायनि उनावबो बारग' NDP नि आखाइजों NDP नि 35 बोसोरनि दुखु गोनां मोनसे जारिमिनखौ बिथा खालामनानै 4611 जननिबो बांसिन मुंख्लंफोरनि गोथै सहआव बेरखांदों थांनाय 2 तारिख एप्रिलाव अल्टारनेटिभ पार्टी अफ बरलेण्ड मुंनि मोनसे गोदान राजखान्थि हान्जा आरो बेखौ मानो बारग' NDP आ दानो गोनां जाखो UPPL थानायनि उनावबो BPF थानायनि उनावबो मानो दिनै दानो गोनां जाखो आरो जोंनि थांखिया मा बियाव मानो नोंथांमोना जोंजों लोगोसे गसंथानांगौ जोंजों लोगोसे गसंथायोबा जोंनि भबिष्यतआ माबायदि जागोन बेफोर गासै थांखि बिथांखिफोरखौ जोङो BTC नि दाब दाब जायगाफोराव थांनानै फैबाय थानाय बिसायख'थिखौ लोब्बा लाखिनानै जोंनि थांखि बिथांखिखौ जों जेरावबो फोसावदिंदों मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद गोथार बर'नि आफादखौनो थगायदों प्रमाण जाबाय जे प्रमद बर'आ जे BA फेल बिथाङा जे हायार सेकेन्डारि पासल' दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव अनलि हायार सेकेन्डारि पासआ आफादगिरि जानायनि जारिमिन गैयामोन प्रमद बर'आ जेला एबसुआव दङ गावखौनो BA पास होनानै गावखौनो ग्रेजुवेसन खालामनाय होननानै जोंनि सिगाङाव बुंनानै लादोंमोन जेला बिसायख'थि गेलेबाय अब्लासो मिथिबाय जे बिथाङा हायार सेकेन्डारि पासल' दुलाराय बर' फरायसा आफाद गोथार आफादखौनो प्रमद बर' बिथाङा गावखौ BA पास होनानै आफादगिरि दायित्वखौ लाबोदोंमोन थारमाने दुलाराय बर' फरायसा आफादखौनो बिथाङा थगायदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ थगायनाय माने बर' हारिखौनो थगायनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव फ्राय BA पासआसो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मोनो मानाव गेदेर जोंहा सोमला बसुमतारी सार बिथाङाबो BA पास उरखावगोरा BA पास रोनगोरा BA पास बेनिफ्राय रबिराम नार्जारी सार बिथाङाबो BA पास बा सोरबा सेक्रेटारि जाबोनाय बिथांमोनाबो सब BA पास प्रमद बर' बिथाङाल' गावखौनो BA पास होनानै लादोंमोन नाथाय बिसायख'थि गेलेनायाव प्रमाण जाफैबाय बिथाङा अकल हायार सेकेन्डारिल' पास दा जाय सुबुङा दुलाराय बर' फरायसा आफाद गोथार आफादखौनो मिसा खोथा बुंनो हायो जाय सुबुङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मिसा खोथा बुंनो हायो बे सारा बर' हारिखौ मिसा खोथा बुंनो हायो सारा बुहुमनि मानसिफोरखौ मिसा खोथा बुंनो हायो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौनो मिसा खोथा बुंनानै BA पास बुंनानै 10 बोसोर 11 बोसोर प्रेसिडेन्ट दायित्वखौ लाबोदों बेबादि मानसिखौ सोर बिसास खालामनो नांगौ दा बेबादि मानसिखौ जाहाथे बिसास खालामा मानोना दुलाराय बर' फरायसा आफादखौनो बे मिसा खोथा बुंदों बर' हारिखौ मिसा खोथा बुंदों नों आंखौलाय मासो थगायनो थाखाय दा बेफोरबादि मानसिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बदनाम मोनबाय माने दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव BA फेल हायार सेकेन्डारिल' पास जानाय प्रेसिडेन्ट जानायानो प्रमद बर'ल' आरो बेबो मोनदों गावखौ BA पास होनानै थगायना लानायावखायसो दा बेफोरबायदि सुबुंनिफ्राय सांग्रां जानांगौ दिनै BTC नि रायजो राजाखौ थगायबाय BTC नि रायजो राजाखौ थगायनाया मानाव गेदेर प्रमद बर'नि सालाय बिजौआवनो थायो बिथाङा ओरैनो थगायनो हायो थगायना बिनि थाखाय जेबो नङा एक्सट्रिम लेभेलसिम बिथाङा थगायनो हायो जेरै दुलाराय बर' फरायसा आफादखौनो थगायदों दा बेबायदि सुबुंनिफ्राय लाइमोनफ्रा मा आसा खालामनो हायो दिनै जोंनि गेजेराव लेखा गोरोंनि सुबुंनि आंखाल गैया गोबां MA पास BA पास जाबाय नाथाय बिथांमोनहा मा होनो खाबु मोनाखै दा आं बुंनो लुबैनाय बाथ्राया बेनो जे गोथार आफादखौनो जुदि मिसा खोथा बुंनानै लायोब्ला हारिखौ नों आंखौ सुबुंखौ मिसा खोथा बुंनाया मानाव गेदेर प्रमद बर'नि सालाय बिजौआवनो दा दिनै सारा BTC नि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंबाय आरोबाव रायजो राजाया बिथांनि सायाव फोथायनाय गैला दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां दैदेनगिरिफ्रा आंखौ फन खालामनानै बुंदों बिथांमोनाबो मिन्थियामोननो जे मानाव गेदेर प्रमद बर'खौ BSc साइन्स फरायनानै BSc पास जानायसो सानदोंमोननो दा दिनै गोबां सिनियर लिडारफ्राबो बिथांमोनाबो बुंदों सासेल' BA पास नङै मानसिया एबसुनि आफादगिरि मोनबाय बे प्रमद बर' आरो बेबो थगायनानैसो मोनदों बेबादि सुबुंखौ जोङो मुगैयो बेबादि सुबुंखौ जोङो लाजियो होननानै गोबां दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि आरो आथिखालनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बुंदों आंबो थारैनो लाजियो मानोना BA पास नङा नालाय BA पास नङा बेखौ बुंनानै लानो नांगौ मानो गावखौ हायार सेकेन्डारि पासल'खौ BA पास होननानै लानांगौ जाखो बेखौ जोंबो लाजिनाय मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो हयथ'
बिथाङा जे BA पास नङा बेखौ हयथ' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' गाहाय नेहाथारि करेन्द्र बसुमतारी बिथांमोनाबो लाजिनाय मोनगोन दा बेखौल' फोरमायदों सैथोआ अराय सम सैथोआ अराय सम देरहासार जागोन प्रमद बर'आ नंखाय रादाय होदों बे सानसे नङा सानसे गाब्रगोन सैथोआ अराय सम जै जायो एकर्ड नङा बियो प्रमदनि एकर्डआ मोनसे एग्रिमेन्टसो माबा सुक्ति लिरलाबायनाय हा बन्दकफोर हा आदि लानायफोर बायदिसो एकर्ड नङा रायजोफोर बियो थगायदों एबसुखौ थगायदों प्रमद बर' बिथाङा NDP खौ थगायदों एकर्ड नङा 16था डिपार्टमेन्ट मोनखानाय डिपार्टमेन्टआ मानो थांखो 6 शेड्युलनि जेबो मोनथायानो गैला प्रमदआ बुंदोंमोन जोङो DC खौ सालायगोन DCआ जोंनि खोथाखौ लागोन दिनै प्रमदआबो गावनो DC नि खोथाखौसो लानांगौ आरो गोबाङा बुंदों दिनै BJPआ थामहिनबा नरेन्द्र मदिया उइनिं मेसिन देरहाग्रा मेसिन फैसाजोंनो गासिबो जाजोबो बोलोजोंनो गासिबो जाजोबो सोरबाया एसे गेदेर गेदेर गारां फेदेरनानै बुङोबा बेखौ ED खौ लागायना होगोन CBI खौ लागायना होगोन बायदि बायदिखौ लागायना होनानै बिसोरखौ थन्थ्र' होयो आरो बुङो BJPआव हाबनो ना जेलाव थांनो दिनै बेनि गेजेरावनो आरो जोङो नुदों दे कर्नाटकनि बे इलेक्शनावहाय नरेन्द्र मदिया बेसेबांबा गिदिर गिदिर गासै 6था रड श' लादों मोनसे रड श'नो 24-25 किल'मिटार अब्ला बाय कौटि फैसा गारनानै मोनसे दोहौ क्रिएट खालामदोंमोन जे एबारावबो कर्नाटकआव BJPआनो देरहागोन होननानै दा बेवहाय बे सोमोनांथाव आरो गोमोनांथावै बाथ्राया बेनो जे जोंनि दिनै बर' बिदा फंबायफ्रा बेखौनो साननांगौ BTCनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा बेखौनो साननांगौ आसामनि रायजो राजाया बेखौनो साननांगौ जे गासिबो जिनिसा थाखा फैसाजों जाजोबा बे गणतन्त्रसो बे लकतन्त्रसो बे डेम'क्रेसिसो डेम'क्रेसिया बाय दा पिपल फर दा पिपल आरो अफ दा पिपल रायजो राजायानो डिसाइड खालामनो हायो जे जोंनि राजाया सोर जागोन दिनै नुबाय कर्नाटकआवहाय कंग्रेसआ प्रुभ खालामबाय जे थाखा फैसाजों जाजोबा जोङो गोसो जायोब्ला खौसे जायोबा जोङो BJPखौ फेजेननो हागोन जोंनि हादोराव दिनै भारतबर्षआव माबा मोनसे नांगौ होनोबा जोंनो मावनानै जानो थाखाय सुबिदा गोजोन थासारि नांगौ बिदा फंबाय अनलायनायखौ नांगौ धोरोम मानिलायनायखौ नांगौ जोंनि स्कुल कलेजाव फरायनायखौ नांगौ साख्रि बाख्रिखौ नांगौ दा बेनिख्रुइ देरसिन मुद्दा जानो हाया दा बेखायनो BJPआ जेसेबांखि थगायाखै दिनै कर्नाटकआव गोबां इस्यु लाबोदों माबा बजरां बुलि लायनो माबा बजरांगि लायनो गोबां इस्युखौ लाबोनानै रायजो राजाखौ इमोसन खालामदोंब्लाबो नाथाय कर्नाटकनि रायजो राजाफ्रा गोसोआव लाखाबाय जे BJP का साथ काम नहीं है BJPजों जाया बेखायनो कंग्रेसनि भट होनानै दिनै गिलौ बालौ जारिमिनारि मोनसे देरहानायखौ लाबोदों आरो दा बेखायनो आंनि बिदा फंबाय BTC BTR बासिखौ आं खावलायनो सानदों नोंथांमोना दागि दिनै प्रमद बिथाङा गिदों BJPखौ गिदों एकर्ड नङा बियो प्रमदनि एकर्डआ मोनसे एग्रिमेन्टसो माबा सुक्ति लिरलाबायनाय हा बन्दकफोर हा आदि लानायफोर बायदिसो एकर्ड नङा रायजोफोर बियो थगायदों एबसुखौ थगायदों प्रमद बर' बिथाङा NDP खौ थगायदों बे एकर्ड नङा 16था डिपार्टमेन्ट मोनखानाय डिपार्टमेन्टआ मानो थांखो 6 शेड्युलनि जेबो मोनथायानो गैला लासिंजों जोंनि MCLA EMफ्रा DC नि उन थांनानै बिथांनि एपइन्टमेन्ट लाहैयो प्रमदआ बुंदोंमोन जोङो DC खौ सालायगोन DCआ जोंनि खोथाखौ लागोन दिनै प्रमदआबो गावनो DC नि खोथाखौसो लानांगौ बेसेबां गिदिर थगायनाय हाजार बर'फ्रा दिनै बे आन्दलनाव जिउ गारबाय फरायनायखौ नस्थ' खालामबाय एबसुनि गथ'फ्रा मा बुङो ओइ गर्जन आदा आंहा 1 सेकेन्डबो सम गैला खारन आं एबसुआव थांनानै आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय ना फरायनायानो ना साख्रि बाख्रियानो ना बिजनेसानो दा बेखायनो बे मोजांसे सम मोननायाव आङो बोलो होथारबाय दा बेफोर गोबां खोथा दा बेखायनो प्रमदआ BJPखौ गिदों नाथाय रायजोफोर BJPखौ दागि BPFआबो BJPखौ गिदों एखमबा दिल्लीयाव थांनानै खुलुमहैयो एखमबा बाहाय फैनानै खुलुमहैयो दा बे नङा रायजो राजाया जुदि सिन्था खालामबायबा रायजो राजाया जुदि सानबायब्ला एबार जोङो BJPनो भट होला एबाराव थगायब्लाबो बोलो थाखा फैसाजों बायब्लाबो BTR बासियाबो नुबाय बे कर्नाटकनि दोहौआ जोंनि BTCआवबो फैसिगोन जोंनि आसामावबो फैसिगोन एबार लकसभा जे जानो गोनां 24आव बावहाय बयबो रायजो राजाफ्रा जोंनोनो कंग्रेसनो भट होगोन मोनसे सारप्राइज बाथ्राया बेनो जेब्लानाखि कंग्रेसनि देरहानायखौ बयबो मोनबाय पेपारे कागजे सबे जितियानाखि पाइसे मोबाइलत আমার কংগ্রেসের মানুষ মোক ইমান কংগ্রেচুলেশন মানে কনভে কৰা নাই ইউপিপিএলৰ মানুহে বেছি মোক কনভে কৰিছে বিপিএফৰ মই ভাই ভণ্টি সকলে কনভে কৰিছে ভিতৰে কংগ্ৰেছক সাপোর্ট দি আছে বিপিএফৰ মানুহবিলাক ভিতৰে ইউপিপিএলৰ মানুহবিলাক কংগ্ৰেছক সাপোর্ট কৰিছে গতিকে आंखौ मैया दाखालि जयेन जाखालि सोंबाय जे नोंथाङाथ' आवगायावहाय प्रमदखौ बिराद बखिबाय थायोमोन एबारथ' हाग्रामाखौ बखिनांसिगोन जाबाय आरो बेनिफ्राय आरो सोंबावबाय नोंथाङा हाग्रामाखौ गारनानै बिपिएफखौ गारनानै मानो इउपिपिएलआव हाबखो आं होनबाय सिम्पल खोथा आदा चन्दन ब्रह्मआ मोनसे खोथाखौ होनदों आदा खाम्फा बरगयारियाबो बे खोथाखौनो होनदों जे हाग्रामा बिथाङा पार्टिनि बायदि बायदा खोथा बाथ्राफोराव पार्टिखौ फोथांनानै लाखिनायाव सोरजों एलायन्स जाब्ला मोजां जागोन सोरजों एलायन्स जायाब्ला मोजां जागोन सोरजों एलायन्स जाब्ला मोजां जानाय नङा बेफोर खोथाफोरखौ हाग्रामाया चन्दन ब्रह्म आदामोनजों खाम्फा बरगयारिमोनजों बिपिएफनि गेदेर नेताजों रावजोंबो सावराया बियो आरो गाव जेखौ होनो बेखौनो जाजानो लुबैयो बे इउपिपिएल दोलोआवहाय
जत' आन्दलननि सेंग्राफोर बारग'बोनाय एबसुनि सेंग्राफोर बारग'बोनाय एनडिपि खालामनानै बारग'बोनाय बयबो हारिनि सिन्था खालामनाय जोंनि थामोनथाखौ सिन्था खालामग्रा जोंनि बे बर' गार' मेर' रायजो राजा डेभेलपमेन्टखौ सिन्था खालामग्रा बिसोर बयबो सानै हयै हाग्रामाखौ नागारदों आरो इउपिपिएलआव ज' जादों हाग्रामाखौ नागारदों आरो इउपिपिएलआव ज' जादों दा बेनिखायनो बेखायनो आंबो कंग्रेस नागारखांनायाव बिपिएफजों थाङाबालानो आं इउपिपिएलआव फैबाय नोंगौ आङो थांनाय बार इउपिपिएलखौ बिराद माने सापर्ट खालामदोंमोन एसे एकदम माने गोसो गोरबोजोंनो आरो सापर्ट खालामनायनि खारना जाहैबाय बै समाव माबा जाबायना बिटिआर एकर्ड दा बिटिआर एकर्डखौनो आं माबा मोनसे बिराद गिदिर मोनबाय बबेबा माबा मोनसे जाबाय बेबायदि आङो सानदोंमोन बिटिआर एकर्ड माने दाउला गेसेरनाय जाबाय माने बर'फोरनि बे खोमसि खोमलाव अमा बैसा हरबादि अबस्था गाज्रि अबस्था मालायफोरजों सोबख'जानाय थगायजानाय फानजानाय बेफोरनिफ्राय बेफोरबायदि गिलुं गिलुंफोरनिफ्राय जोङो बारग'सिगोन सोरांनाय बायदि जासिगोन बै अमा बैसाफोरा जोंनि दुखु खस्थ'नि अमा बैसाफोरा जोब्बाय होननानै आं सानदोंमोन आरो बेनिखायनो आङो इउपिपिएलखौनो सापर्ट खालामदोंमोन आरो माबोरै सापर्ट खालामा जाबावनो आंबो बिदि सानबाय आरो गावसोरबो सागानगिरिफ्रा जेनेबा हनै लरेन्स इस्लारिमोन प्रमद बर'मोन बिसोरबो बुंबाय बिराद गिदिर जिनिस मोनबायलायनो माने बिटिआर सोदोबानो बिराद गिदिरनो आलादा रायजोनि एसेबो खम नङा होनजाबायना आलादा रायजोनि एसेबो खम नङानो आरो आलादा रायजोनि एसेबो खम नङैखायनो मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो मुलुगनि स्कलारफ्रानो गावसोरखौ बिराद बुद्धिमानि खामानि मावबाय होननानै बिराद बाख्नायदों जाहैदों बेखौलाय नोंसोर नुखाजोबदोंना बयबो नुजोबदों बिसोर मेला मेल मिथिंफ्रावबो बिदिखौ फोसावदों दा बेबायदि होनबानानै नंगौ नंबाय आंबो जाम्बा जाम्बा जेबो रोंजोबा जाहैबाय नालाय होमब्लालाय सेपारेट स्टेटनि आलादा रायजोनि एसेबो खम नङाब्ला मुलुगनि माबाफ्रानो इन्टेलेक्सुयेलफ्रानो बाख्नायलायनाय जाबायब्ला बेखौ सापर्ट होआब्ला सोरखौ सापर्ट होबावगोन नैबेबायदि मोनसे आङो सानबाय अंक खालामबाय आरोखि गोसोआव आरोखि दा नियै नुबाय बहा आलादा माबानि मा होनो आलादा रायजोनि बहा खम नङा एकदम सेसखासो दिनै जोंनि एथ' थै गारनानै गोलोमदै गारनानै जिउ गारनानै जोंहा हाग्रामा सारना लाबोनाय बिटिसिनि जे पावार फांसनमोन बेखौनो दाइलुटसो खालामना लांबाय माने गैया खालामना लांजोबबाय लिटारेटसो खालामजोबबाय दिनै गिथाव बाथाव माने अबस्थायाव दं बर'हाय बिटिआर एकर्डजों सिखारखौनो नायासै खिन्थु नंथारगौ दा आं बुंनायाथ' आं जाम्बा मानसि बुंनाय जाबाय जेनेबा जोंनि थिखादारानो सानसेखालि बिराद पकट बुंदों जे दाइलुट जाबाय जाय मानसिया बिटिसिआव माबाबो जादोंमोन ना मा होनबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि जादों बे खि नंखायखौ बुंगोन नामा आरो बेनि बुंनायखौ माने एसेबां माने दान्थे बिथान्थे खालामनानै बुंदोंथ' बे सानसेखालि खबर दं सेस खालामबाय होननानै आरो नोंनियाबो नंगौ आरो दिनै नायदो कन्ट्रेक्टरफोरनि खोथाखौनो बुंदों कन्ट्रेक्टरफ्रानो दा बदलना गैला मोनसे खौथि थाखानि गासिबो बाहेरानि गुवाहाटिनि दङ बबेबा इउपिनि दङ दिल्लीनि दङ बबेबा बबेबानि बिसोरसो मावो खौथिनि साप्लाइनि खामानिनो मानिबा खामानिनो सेस बदलनि बाहेरायाव लांफिनजोबो दा बिसोर अनुमानजों बुंनाय जाबाय थांनायाबो नंगौ बिटिसिआव आं थांबाय थायो मोनगौबा मोनगौ आरोखि रसा नांनाय मानसि नालाय माबा मोनगोन मोनसिगोन बायदि माने बिनांगौबो जाबायना खिन्थु गैया आरोखि एकदम माने आङो गामलानि एवनांगौफोरनि बायदि जाबाय थादों मोनसे जायनि थाखायनो आं सानसेखालि एकदम गथ'फोरनि कलेज फिस माबा फिस होनो हायै फिसाजोफोरनाव फिसालाफोरनाव थांनो हायै लाजिनानै कलेजफोराव बिदि जानाय हाग्रामा सारा बानस' हरदों बे मिथिनानै खोनानाय मोनसे जौ बिदि मोनबायब्लालाय आङो लाख थाखा मोनबायब्लालाय आं लाजिसिनसिन बे हाग्रामानि सारनि खाथियाव मानो थांनो एकदम बेफोर नंखाया अनुमानजों बुंलाबायनाय नङाबा खायसेनाबा बुंनो लुबैनानै बुंनाय दाय होनांसिगौ नालाय जेनगोनखौ बिहरनायबो जाबाय नालाय मानसिफ्रा बे रोखोम आरोखि दा जेबो गैया आरो दिनै बिराद आंनि बेखौ मुगैयो दानि एबसु गोदोनि एबसु एकदम जालिया दिनै हाग्रामा सारखौ खौसे जानो बे लेंबाय थायो जिफोर एकदम सेसखा नोङो एखमबा सोरबा दिलीप सुइखियाजों केम्पेन ओंखारलांफायो इलेक्सनाव हेलिकप्टार गाखोफायो सोरबा माबाजों हनै मा होनोलाय प्रमद बर' बेजोंनो इउपिपिएलजोंनो गुलि केम्पेन खालामखायो बिसोरजों थाफानानै नोङो हाग्रामा सारखौ फै खौसे जानांगौब्ला बे जागोन नामा गाव थिग जानांगोन ना गाव गेजेराव थाग्रोनानै गावनि निउट्रेल जागोन बेबायदि जाम्बा माने संग्रायाव उन्दुग्रा मोनबाय आरो माबाखौ जोंनि माबा हाग्रामा सारखौ जाम्बा संग्रा उन्दुग्रा जानो मागोन अयनायना लाजिनांगौ बबेबा मोनसे माबाखौ मा होनो बबेबा मोनसे मैला गोनां मुवाखौ फुगारनोब्ला मा जायो मोजां जिजों फुगारनांगौना गाज्रि जिजों फुगारोब्ला मा जायो बे मैला नांफिनो उफेना बिदि जादों माबाया मा होनलाय दिफेना बिदि जादों
गावनि मोजां नङा फाग्ला बे सासे दावहारुलै माबाया हाग्रा सारा मोनथिबाय हाग्रा बंग्रा हाजो हाला हाखर हाला लुवा दावखा बिराद थाबोनांनाय मानसि आंबो जोंबो बयबो बै समनि हमजाबोदों जेल जाबोनांदों बुजादों बिराद खस्थ'जों बिराद मानसि गावजादों थैदों गोलोमदै गारनांदों माबादों बिदिजों मोननायसो हाग्रा मा सारा बे फाग्लानि नङा बे सासे दावहारुसो सासे दावहारु बे नोंनि बायदि बे दानि बे फाग्लानि बे प्रमदनि लरेन्सनि बे मा होनो हाइवे बन्द' खालामलाहैनाय माबा रेलवे बन्द' खालामहैनाय माबा फिथा हमलायनाय जायो घुगुनि संलायनानै जायो एस्कर्ट लाबोलायो दाउदै रुनानै जागोलायो बेबायदि नङाथ' गोदो फावनाव फैयोमोन माथो बे आर्टिफिसियेल थगायबोनायखौ आङो हमबोनो हाबोबाय थाखादोंमोन ओमफ्राय नै दा हमनो हाथारनानै आङो माबा जाबाय दावहारुलै माबाया 2020 बिनि खोथाखौ लायनो मा होना एखम्बा सोरबा मिनिस्टारनि लामायाव पास नोङो थांनो होनलाबायो पास मोननानै फैगोन आं आखय आखय माबा जायाब्ला इमप्लिमेन्ट जायाबा मायाबा होनलाबायनाय आरो आङो रायजो मोनाबा जिराया आङो माबा इएम जानो माबा मिनिस्टार जानो माबा जानो आं दावहा नाङाखै आन्दलन खालामाखै मा होना मोनसेबो नङा थगायनाय बे जे बुंनोसो न' बड'लेण्ड न' रेस्ट गोरबोजों मा बुंसैलाय न' थगायनाय न' रेस्ट बिदिसो जानो नोंसिना बिदिसोमोन एकदम मेगन साथारनाय बिराद मोनजाबाय मालाय हनै गारि घरा जाबाय न' बां जाबाय माबाफोरना बिफोरना माबाना खालि कुइसनसो बिसिना एकथि साथ'निसो होनबाथ' बिराद अननाय जाबाय अयनाय दा ओरैबायदि जादों सोरबा मालखौ जादों होननाय बे सारि बोसोरावनो माने सियारला नुलाबोजोबो बिदि जायो बेनो जाबाय हारि अनथरि बेनो जाबाय हारिखौ सिबिनो ओंखारनाय आं नामफोरखौ मख'लासो आरो ओरैबायदि प्रमदा नोंथ' एबसुआव नोङो प्रेसिडेन्टशिपखौ मोननांगौबा प्रेसिडेन्ट जानांगौब्ला बिए पास जानांगौमोन दाथ' बयबो मोनसे बिए पास जानाय नङा एम ए पासनि सार्टिफिकेटआ बबेबा बानाव ना बबेबा गोमा दोनो बेबा बोरै पास जाना थाखो पिअ पासनि माबायाबा बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय सासेना सेक्रेटारिना आं लाजिनांनो गोसो गैला बिनि लेखाखौ सासेनालाय लरेन्सना नथुन बुंजोबसो दा बिसोरनो सेन्ट्रेल एबसुनि लिडार जाबोबाय कमलाजी सिंह जातीय संगठन खालि जातीय संगठन होनो मालायना बे जातीय संगठन नङा दस्राफोरना बेफोरबायदि आं बुंनायखौ बुंदोंमोन आङो रगरखौ बुंबासो जुदि दरखारबा रगरखौ बुंनो हागौसो आङो बुंदों आरो खारन आंबो साख्रि बाख्रि गारनानै फैनानै आन्दलन बारसिनबाय मानसि दिनै हाग्रामा महिलाया सोरजों दाजानाय जोंनि बर'फ्राव खिन्थु प्रमदजों दाजानायसो बेनि माबानाय बिनि बोसोनखौ लानानैनो बियो नांसोमदों जिउ गानहोदों मिथिबाय दानि बायदि बियो आर्टिफिसियेल मिथिबाय ओमफ्राय आंबो सैया जानांसिगौ जे बिदि बुंलानायखौ मिथिबाय सैयाबा सैया खिन्थु सैथो खोथाखौ बुंनाया बे खर्तब्यथारना आं बे सैथो खोथाखौ बुंदों